लोगोफोर जोङो दा बेरायहैनो नागिरदों आरोना साफ्राकाटायाव थांनायदों साफ्राकाटायाव थांगोन होनदों साफ्राकाटायाव फुथियाव थांगोन बाजारावबो थांगोन बाजारावबो हाबगोन नालामा थादो नोंथांमोना नै आरो माखासे लोगोनि रुमाव फैबाय जोङो गारिया फन हरनानै दासो थांसै जोङो दा गारिखौ फिदिंफिनसै लोगोफ्राबो ओंखारखांबाय दा देखायगोन र' जि नेनो बाजोबबा नै ओंखारबाय गारि लाबाय सफैबाय गाइस नै लामाया गाज्रिथार नै ओमफ्राय जि मानसिफोर दंफैयो हनै गारिफोर दंफैलाबायो आरो बेयावनो एसे बार जानो फैबाय जोङो बाराबो फ्रेसखा नै बै गोजौ गाखोहैनो नागिरदों जों माबायदि नुयो बे गोजौनिफ्राय नाहरगोन बिराद मोजां आरोना बार खोलो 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 न'आव बेसे थाबाय थानो बेखायनो फैबाय जोङो सेन्देल खुनांगोन खोमालै आंना नै रुको आं खनसे माबानोसै बिना सिन्देला गोजौथार ओमफ्राय बेखौ नारखोनांबायसो आङो बायसेन्स गाहेनांगौबाथाय बेना आथिङानो लोरिखागोन वाव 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 फ्रेश ओइ मोनसेयाव गाखोबावगोनथ' हेलाय हमलाय बेयाव गाखोबावनोसै गोजौआव दा मोजां नुयो भिडिअ बैसोरखौ देखायलाय वाव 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 नै बिसोरो जौ लोंफैगासिनो ओमफ्राय मानसिफोरा ओरैजाय हरैजायबो दङ ओरैजायबो दङ जौ लोंनाय बेयाव विंगार मोनसे दंफैयो ओमफ्राय जोंहा बाइक स्कुटि साफ्राकाटा वाव बै गोजौआवसो थांनो लुबैदों आङो ओइ बै गोजौआव थांजायोथ' बैयाव लामा दं माथो थ' थांसै बै थिखिनियाव ओंखारफिनबाय बेलेगाव थांनोसै एबाराव थाथ'ब्रा नै अयथासार गोलैगोन ओइ सेस जागोनलै लामायाव माउन्ट एभारेस्ट फट' खेबजादोंमोन आङो माबा जाबाय दा ध्यान खालामनायनि एबार ओंखारफिनसै जाबाय सिख्लाफ्रा नायलाय फट' लानानै बिदिसो नायो बेयाव सानजों लानोसै मोनसे थांफिननो ओंखारबाय आरोना माबा सेंग्राफ्रा बेयाव जौ लोंनानै सेंग्राना बोराय मिथिया ओरै देखाय सेंग्राना बोराय मिथिया बिसोरो बिराद एसे बोरैबा फाल्थु आरोना दहायबो सासे सेंग्राया बिसोरो मा चेलेन्ज खालामदों ओंखारबाय नै गारि स्टार्ट होजोब्बाय मा मा होनदों मा होननाय देबा होननाय
थालांसै थिनदोंमोन बायदि फैयै फैनानै जानायनि फारियाव सफैलायबाय जानो नेदों सफैजोबाखै दाबो मोननैल' सफैदों बेना मालाय कफि सफैबाय ओमफ्राय नै रुमिया माबा गंबाय खर साबायदां मम'आ फैबाय जोंना बिसिना दाबो फैयाखै जानोसै सामसखौ मानो जों नोंनो सानैजों मोनसेल' जों साथाना मोनसेल' जाथावानो मोनसेनो जानो हाया बेखौ नांखायो गेजेराव फुथुदो नों सारियाबो आथिं हरजानानै गुरावलाबाय थांसै फांसनाव माबा जादोंमोन मैया बेखौ सिमां नुदों आङो फांसन सिमां नुदों बियो जाहोजोब्बाय जोंखौ स्कलारशिप मोननानै गरम बावास्ला थेंक इउ दे जाहोनायनि थाखाय नै जाजोब्बाय जों थिगानो दं बिराद माहाजोन डेन्जार मोनखादों मोनला लासिसिं बेखौ ब्लगाव होगोन मा ब्लग सब बे दख'नाखौ फसायनानै थैसै आङो ओमफ्राय दामा 550 होनदों बेखौ 500निबो खमाव मोनगोन नै बेहा मालाय बायनो नागिरदों जा फैफानानै नायलाबायबाय आं बेखौ जि फसायदों